खुलुमबाय आंनि इउट्यूब चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो नै दिनैबो ओंखारलायबाय खामानियाव गामि सिङाव हाबदों आंनि गारियाथ' हाबजाला साइकेल लांफैनांगौमोन लामायाव दोननानै साइकेलजों नारना लाबोबाय थफ्ला थफ्लि गामि सिंनि न' गारिबो हाबजाया बाहायलाय हाबजायो खिन्थु नैबावनो हाबजाया हनै गोजौ खाथि खथे गयानो गयासो जि मोजां जादों मालाय दामरानो साइकेल ओइ नारलाबायना लाबोलायबाय नै गैया दिनै दाबो मालानो मोनाखै मालानो दाबो जायाखै होनदां हरनि 12टासिम नागिरनांसिगोन माल मोनागौमानि थाङा सान हाबबाबो मोनाबाबो नांदरबारियाव हाबदों नै लोगोफोर नांदरबारि ओरै लबार बागानथिंजाय लेखा साइकेल सियार बायनाय मोननायालाय एसे मोनहांबायमोन किन्तु गैया जाया बिलुजों फसाया नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नाय होनब्लानो बुजिगोन बबेयाव मा मोनो जालायबायलै नै गेजेरनि टायारानो खस्थ'नो ना मेकारानो दं ना मायानो दं नै दाब्लेसो जाजोब्बाय जारला गबदाफारा लामायावनो नै दिगदारनो जा खस्थ' दाना बोरै हानबावगोन आं बेखौ नै दाब्लेसो एथ' दिगदारना दा मेकारबो गैया खाथियाव बेसे गोजानावबा मोनहैगोन मोननैखामोनदां मोनथामखामोनदां बे मोनथामखामोनदां लिगआ नायाखिसैना बानायगासिनो नै थिनालियाव लोगोफोर बानायखांबाथाय फिटिं खालामनानै थांसै मोनालायबायलै लिगानो मोनथाम लिगानो मोनथाम लोगोफोर गारहैनो हायलाय जाबाय डाइरेक्ट गारहैयो दा हानाय नंला दिनै गारहैनो मोनाबायना लामानि खोथा दंना आंदां मोनदां टायाराबो जाथारलालै टायाराबो जाला थिनालि दखान बेयो लोगोफोर थिनालि टायारानो लिकखा नै मोनालायसिगोनलै दिनै मालखौनो दिनैसो लांगोन नै लोगोफोर मैयाथ' बारे पामसार जानानै लांनो हायासै मोनालायबोबाय दिनैसो लांनानै गारहैनोसै मालाबो गैया बांद्राय बेनो बोरै बारे पामसार जासिगोन दाबो पामसार दं नामा